लखिमपुर हालामनि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादनि हेफाजाबजों गवालपारा जिल्लानि फुख्रिपाराव साननैनि मेहेरगोनां रंजालि बैसागु बिदाय फोरबोआव BKWSनि मासिगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि बिथाङा गेवलां मेल बेखेवगिरि महरै बाहागो लाफैना ओरैबायदि फोरमायोदि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिगाङाव थानाय जेसेबां जिल्लाफोर दं बर' सुबुंफोरा गावनि राव हारिमुखौ थुनलाइखौ फोथांफिननो थाखाय बैसागु फोरबोनि गेजेरजों बर'नि असे आगजु दामनाय देनाय सेरजा बर'नि मोसानाय मुसुरनाय मेथाइ खननायनि गेजेरजों गावनि असे बैसागु फोरबोखौ फोथांनानै लाखिफिननो हागोन होननानै फोरमायो आरो BTCनि बायजोआव जेसेबां बर' कसारीफोर दं आरो जिल्लाफोराव बर'नि गेजेराव बर' राव रोंनाय रोङि सुबुंफोर दं बिनि गेजेरावनो आसा खालामदों राव रोंनाय रोङिखौ बैसागु फोरबोनि गेजेरजोंनो बर' कसारीनि गेजेराव बैसागु फोरबोनि गेजेरजोंनो राव रोंनाय रोङैखौ नैबे बैसागु फोरबोनि गेजेरजों गावनि असे मोसानाय दामनाय देनाय बेफोरखौ हारिमुआरिफोरखौ राव हारिमुखौ फोथांनानै लाखिगोन होननानै फोरमायो आरो ओरैबायदि बुंबावदों दि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला जिल्ला बर'नि हारिमुआरि ट्रेनिं सेन्टार खुलिनानै होगोन होननानै फोरमायदों बेजोंनो जोंनि बर'नि जि हारिमु दं खाम सिफुं सेरजा जथा मोसानाय मुसुरनाय मेथाइ खननायाव आखा फाखा जागोन होननानै फोरमायदों सिङाव जा 22 जिल्ला बे 22 जिल्लायाव फैयै फैयै फारि फारियै खुङै खुङै गवालपारा जिल्लानि लखिमपुर नैबे बिसरखना ओनसोलाव दिनै जोबथा रंजालि बैसागो फोरबो एबा बर'नि आंगो रंजालि बैसागो फोरबो खुंनाय आरो बोसोर गोदान बरायनाय आरो लोगोसे बिदाय होनाय बे हाबाफारिखौ लानानै गवालपारा जिल्लानि सिङावनो नैबे लखिमपुर गामिनि बे गेलेग्रा फोथाराव बे रंजानाय मैया साननैनि हाबाफारिखौ लानानै बेखौ जागायदों आरो दिनै जोबथा सान आरो जोङो बेखौ बुंगोन जे बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थानाय जेसेबां जिल्लाफोराव दङ दासिम बर' कसारी जोङो बर' सुबुंफ्रा गावनि बर'नि असे राव हारिमु थुनलाइ बेफोरखौ फोथांफिननो आरो फाहामफिननो थाखाय नैबे बैसागो फोरबोनि गेजेरजों जोङो बर'नि असे आगजु दामनाय देनाय सिफुं सेरजा बिनि गेजेरजों लोगोसे बर'नि मोसानाय मुसुरनाय मेथाइ खननायनि गेजेरजों गावनि असे बैसागो फोरबोखौ लाखिफिननो हागोन आरो गावनि हारिनि बे असे हारिमुआरि नेरसोनखौ लाखिलांगोन बेखौ जों आसा खालामदों आरो जोंहा मोनसे साननाय दङ BTCनि बायजोआव थानाय जेसेबां बर' कसारीफोर दङ जोंनि जिल्लायाव जोंनि बर'फोरनि गेजेराव राव गोरों आरो राव रोङै बर' सुबुं दङ बेनि गेजेरावबो जों आसा खालामदों जे बर' कसारीफोरनि गेजेराव राव रोंनाय राव रोङैखौ नैबे बैसागो फोरबोनि गेजेरजों गावनि असे आंगो बैसागो फोरबोनि गेजेरजों मोसानाय दामनाय देनाय बेफोरखौ हारिमुआरिफोरखौ लाखिलांगोन आरो राव हारिमु थुनलाइखौ फोथांलांफिनगोन जों आसा आरो जों सानदों बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल जानानै जाहाथे जोङो जिल्ला मोनसे हारिमुआरि बेखौ ट्रेनिं होनो थाखाय बेखौ आयदा हाबाफारि लानो थाखाय जोङो मोनसे ट्रेनिं सेन्टार खालामनो जोङो मोनसे साननाय हनाय दं काउन्सिलनिफ्राय जों नाजागोन मोनफ्रोमबो जिल्लायाव जाहाथे मोनसे ट्रेनिं सेन्टार जायो हारिमुआरि कालचार सेन्टार बेखौ जोङो नाजागोन आरो बे कालचार सेन्टारनि गेजेरजों जोङो बर'नि असे दामनाय देनाय खाम सिफुं जथा सेरजा दामनाय आरो मोसानाय बायदिसिना मोसानाय बागुरुम्बा मोसानाय जा बैसागो सिख्ला मोसानायानो जा गुबुन आयदाफोराव जाहाथे जोङो आखा फाखा खालामनो हायो जोंहा थांखि दं आरो जोबोद मोजां बाथ्रा दिनै फैयै गवालपारा जिल्लानि नैबे लखिमपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा जयैनो खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो नांजाब गासैबो बर' माहारिफ्रा ज' जानानै नैबे
बैसागो फोरबोखौ खुंदों लोगोसे बिदाय फोरबोखौ खुंदों जोबोद मात्रा जे बिनि गेजेरजोंनो जोंनि बे गवालपारा जिल्लानि गासैबो बर' सुबुं राव रोंनाय रोङि आरो माहारियारि जायफोर जोंनि गेजेराव सुबुंफोर दङ गासैबो बिथांमोननि गेजेराव जोङो मोनसे खौरां दैथायनो हागोन जे बर'फ्रा असे गावनि राव हारिमुखौ थुनलाइखौ फोथांनो थाखाय साखाफारा जादों आरो दासिमबो सोलिगासिनो दं आरो बेखौ लाखिफिननो थाखाय जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो गोसो होनानै खामानि मावदों बेखौ जोङो मेसेज होदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360